हेल' लोगोफोर जोंहानि मैगं फोग्रा बारिखौ नायदो आरोना दिनै जोंनि बानलुआ फिथाइ थायसोगारदों बाबा संगासिनो बेवहाय कफि दंमोन बे बारियाव माने गोदान मैगं गायदों खोमा बेखायनो संगासिनो बियो सान्दुं गोसाथार नै लाइ फिसा फिसा दं बेयावहाय आरो बे साइडआव लाफाबो दंमोन आरो दुन्दियाबो दंमोन मुला दंमोन जाथाव ओमफ्राय गोरलै गोरलै माने जुखाम दङ साइडखै आरो बानलुबो दं बानलु बोरदोन गायनाय जा गोसो होना संखादों आरोना जि बोलो नांखागौ बिदि हाग्रा गोजौ गोजौआवहाय संबाथाय आंथ' गोसोखाङाखैमोन आरोना भिडिअ खालामनो खिन्थु आं बाबाखौनो लानानै भिडिअ खालामसै दिनै ब्लग भिडिअ फार्स्ट टाइम ओरैनोबाथ' जोङो बाबाखौ गिनानै गेगं हाफं होननानैसो बुङो आरोना सिं सिं जोङो बिहरनानाव बिदिनो दोनखुमादों आरोना नामखौ गेगं हाफङा रागा जोंदों होनबाथाय मिथिजोबखाबाय आरोना गरदबलायावखौ सान्दुं नांदों दा बियो खानाया सिनजानाय नङामोन ना बेनिया इन्डिकासो फोनना होदोंमोन आइया दसेनो सिनजाहैनानै दसेनो जाथाथा आरो दा मा खालामबावगोन नायबाय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम न' बोरायबाबो दिन्थिबाय आरोना उफाय गैया मालायफोरनि बायदि मैदानलायनाय नङा आरोना जोंना न'आ साहा फुदुंनो थिनदोंमोन आं साहाखौ फुदुंनासै गाइखेर गोजा फुदुंनानै रानिखौ हैनो होबाय माबायदि होयो बे नायदो आखिथिं जाबाय आगदाथिंसो नांगौ जासिदो दानिफ्रायनो फोरोंलाङाबा बेबोथ' रोंनाय नङाना बेखायनो आं गाइखेरखौ हैनो होदोंमोन माबायदि नुबायना लांलायलायनाय आखिजोंसो होनायदोंमोन ओमफ्राय आं आगदाथिं होयो होननानै बुंनायखायसो ओमफ्राय नै न'आवनो गायनानै न'आवनो देनानै फोरानबाय न'आवनो जासिगोनबो आरो फानगोनबो नामाथाय ओमफ्राय बाबानि आखलखौ नायदो आयाबो दसेनो गोसोम जायैसोनानै ड्रेसखौ सोलायना फैबाय दख'नाफोराखै गाननानै फैबाय ओमफ्राय बबिरामाबो 30 थाखा होबोनायसै बेसे 420 फैसा लादोंमोन खोमा ओमफ्राय बे बोरायनिखौ आयंनिखौ आङो फोनना होनो होनदोंमोन आरोना बेना फोनबानो माने खावलाय मोखां गन्थं खोमा सोमा सेस बुजोबो आरो एलार्जि बायदि जायो मानियो नामाथाय गोदै सिरिबा बुरि थांनो संख्रि गरथामलायनो लायाबा मनाव नोंखौ सोना लांगोनलै नाफोराबो हाथायाव ओंखारबाबो दामा गोसा गस्लाफोरा ओरै माबाखौ मानसिनो जायो थाव गैला होमबा माथो जाफैया नेरामनिया मासि राय सुजा बिदिनो लायसिगोन खेबसे नङा खेबनै खेबथाम ट्राइ खालामबाय आरोना आयंआ खिन्थु रिजाल्टआ बेनो बे ओंखारो सोमथुसों दायो गुफुरैनो लानांगौ जाबाय खर'खौ खानायखौ सियान सिलाजोबनाय दायो ना सारनो ओंखारबोलायबाय आरोना फुख्रियाव नायलांबाय थादों लोगोफोर बाल्थिं लाग्रो बाल्थिंखौ खर'आव सोना बिराद फैनो जादोंमोन आरोना बियो थिब नायबाय थानायखाय आं जोंजों खरसाबाय ना लानो होननानै चलो मछली पकड़ेगा बे रानिनि नामा पद्मनि बियो माने जोंहानि रितु बिमानि बिब'नि फिसाजोसो आरोना जोंनाव लासै जानो फैदों बैसागुआवहाय बाबामोना ना सारनानै बेलासियाव फुख्रि आलियावनो जेखौ लामना दोनदोंमोन आरोना अखानायै मारै जिना थाखो इसेबां गुवार गुवारनो बेजोंनो सारनो नागिरदों दा स्ल'लि माब्रै जे सारो नायदो मारै मोनगोन माब्रै हमनो नायनोसै मोनगोन ना मोना दे taruh
हो दांग्रोमनायखौ सोंदों नङाबाथाय बोबाथ' मोनखानाय नङामोन आरोना लोगोफोर बै मुलासो दांग्रोमनो लुबैदों आङो खिन्थु माबोरै दांग्रोमनो आङो भिडिअ खालामगासिनो केमेरामेनबो रावबो गैया प्रब्लेम जायो एसे ये दांग्रोमोनलाय रानि बे मुरायाव माबा दांना लाखो ना सिंगासो गावखो ना नाथुरासो गावखो ना हमग्रानि बेनि मुरा गोनांखाय बिराद बुरजाना दं बारलायलायबाय लोगोफोर सोरबा केमेरामेन थाबा भिडिअ खालामनो आंथ' दैयाव बारसोमथारनानै हमनो लुबैथारदोंमोन मा खालामबावनो दाना आइजों रिटिक बिमाजोंथ' बिदि बारसिनलायनानै हमा माने दरना लानानैसो बे मुराखौ बेंखननानै बिसोरो हमो आरोना मोनखायोबो ओमफ्राय नायलाय लोगोफोर जोंना रानिया ट्रेनिं लाखानाय बायदि नुयोना ना हमनायनि खिन्थु बेबो ट्रेनिंआनो गैया आरोना दासो फार्स्ट टाइम ना हमदों बेबायदि दंबावो जोंहानि सैमा खान्दाखौ एसेबां नायदों नाखौ माब्रै हमदों माब्रैबा मानसि जानायब्लासो मोनबाय आंबो बारसिनो हमगौमोन सानलायदों बे खान्दाया जोंना नाथाय खान्दाजों आंजों आसा थाबाय ना हमनो जोंहा बाबाया मालाय गोदोनिफ्रायनो एकदम ना सारना जाग्रा दैमाफ्राव बिलोफ्राव एक्सपिरियेन्स दंखायो ट्रेनिं दंखायो माबायदि हमो थेवबो नांगौ सोरबा हमनो लाङोबा लांनो हागोन आरोना बेयाव मासे दंबावोथ' दङ नै आयौ माथो माब्रै दं मा ना दंबावो मासे गिदिर दं नैलै मानोथ' लाजोबो होबाय दा मोनानि मासे लानो बेयावनो मोनानिबो थोखाबाय सोदों जानो मासे बै गिदिर लादो दानो जाजोबालै गोसोआनो मानिथाराखैना आंना हमनो मोनबासो थोबाय होनगौमोन आङो फुख्रियाव फांसे दंफां दङ बेयावहाय आङो सायाव जिरायनानै भिडिअ खालामबाय दं आरोना बाबाया नाखौ आन्दाजैनो गारलाहरबाय आंनाव मबाइलानो जोबोदोंमोन नायनाय जा गिदिर जिलाजोबखानाय आरोना फुथुलाजोबनायसो बियो जेजों ना सारनाय आं दिनैसो जों जि गिदिरजों सारनाय नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट मोनबायबो बारु थिखोनो हालायलायाखै ना रानिया ओरै गेदा गिदिर आखाइया मादि जादों माया एम्फौ होयो बेदखारखानाय माथो ना बिदै दंबा जाजोब्बायसो ना फिसा मोजाङै नायबासो नुगोन लोगोफोर ओरैनो फिसाथार कमलकाट फन बियो आं दाना बाबानो स्पेशेलि बर'नि ओंख्रि आरोना बयबो गोथाव मोनो जाबानो बेखौ गारनो हायो
बेबायदि ओंख्रिखौ आं संनो जानोसै आरो लुबिया अनला आरो बायगन बेलाथि फिसा बेजों ओमफ्राय लोगोसे नाखौ होबाय नायदो माबायदि नुदों बिराद टेस्टि जादों साखिनायावनो माबायाथ' बेसेबा बुरजा जाखादों आरोना आं जानायखौ खोन्थायासै बेनोसै आरो थेंक इउ स' माच भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय प्लिज साबस्क्राइब माय चेनेल लोगोफोर एन्ड लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आंनि भिडिअखौ थेंक इउ स' माच